जोङो नायगासिनो दोङो नै हप्तासे बारबाय दासिमबो जे मोजाङावनो फैयाखै जों मा खालामबावगोन थाखा फैसा जोंहा बहुद थांबाय हाग्रा बिफाननिखौ जों बुंनायमोन बेबायदि बेमारिखौ गारसोनानै दोननो हायाना थाखा फैसा बहुद अभाब दोङो दायो। खुलुमबाय लोगोफोर बयखौबो आंनि गुड बड'लेण्ड चेनेलाव फिन खनसे स्राय गासैखौबो बरायलायबाय लोगोफोर आं दिनै नोंथांमोननो माखासे ओरैबायदि दुखुनांथावना आपडेटखौ शेयार खालामनो थाखाय दिनैनि बे भिडिअखौ लाबोनाय जालायबाय लोगोफोर थांनाय 21 मेआव उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खमाबारि गामियाव हाग्रानि जे मैथुन होननानै बुङो जे मैसो हाग्रानि मैसो बे मैथुना फैनानै गामिनि मानसिफोरखौ सिग्लुग्लां बायदिसिना खहा खालामनायजों लोगोसे गंसे न'खरनि सासे बर' बिमाखौ ओरैबायदि गाज्रि जोखोम खालामना गालांदों। दा बे स्क्रिनाव होनाय आइजोफोरनि सिगाङाव गावनि दुखुजों फोरमायनानै दा बिथांनि जोखोम जानाय बिमानि थाखाय आर'ज खालामदों जे बिथांनि बिमाया दा तेजपुर मेडिकेल कलेजाव माने भर्ति जानानै एडमिट जानानै दङ। दा बिथांनि अपारेशननि थाखाय आरो बिथांनि बिमाया जाय आइजोनि बिमा जे जोखोम जानाय बर' बिमा बिथाङा दायो गोब्राब जोखोमजों ओरैबायदि माने खस्थ' जारलानि गेजेरजों सिरियास जानानै दङ। दा बिथांखौ अपारेशन खालामबा बिथांनि देहाखौ मोजां खालामनो थाखाय गोबां रांनि खरसा नांगौ जादों। बिथांमोना जुदि सोरबा अनसायोब्ला बिथांनि दुखुथियाखौ सोरबा जुदि अननो सानदोंब्ला बे एकाउन्ट नाम्बार आरो स्केनारनि गेजेरजों नोंथांमोना अनसुंथाइखौ हरनो हागोन। लोगोफोर आं स्क्रिनाव होदों आरो लोगोसे बिथाङा खावलायदों जे हाग्रा बिफाननि जाय EM रन्जित बसुमतारी सार बिथांनिसिमबो खावलायदों। दिनैसिम बिथाङा बुंदों जे बिटिआर सरकारनिसिम खावलायदों, नाथाय बिटिआर सरकारा जेबो राहा लायाखै बा जेबो खौरां लायाखै होननानै बिथाङा फोरमायदों। दा बिथाङा मा फोरमायदों आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों आं आपडेटखौ होलांगोन। स' लोगोफोर नोंथांमोना मा सानदों कमेन्ट खालामनानै फोरमाय। लोगोफोर आं सिगांग्रो नोंथांमोना बे आपडेटखौ होनो नागिरदों। बेगाव जेनेबा हाग्रानि मैसोआ फैनानै जाहा आइखौ न'आवनो एटेक खालामदों। बे एटेक खालामनायनिफ्राय बहुत सिरियास जाबाय। जोङो डक्टरनाव लाना थांबाय, बर्नगाव मेडिकेलाव लाना थांबाय, मेडिकेलनिफ्राय रेफार होनानै जोङो तेजपुर मेडिकेलाव लाना थांबाय। दा जोङो नायगासिनो दोङो नै हप्तासे बारबाय दासिमबो जे मोजाङावनो फैयाखै जों मा खालामबावगोन थाखा फैसा जोंहा बहुद थांबाय हाग्रा बिफाननिखौ जों बुंनायमोन बेबायदि बेमारिखौ गारसोनानै दोननो हायाना थाखा फैसा बहुद अभाब दोङो दायो। हाग्रा बिफाननि सार रन्जित बसुमतारीखौ आं खावलायो जे नायनायनि बेब'स्थाखौ सारा खालामना होनांगौ। दायाथ' हाग्रा बिफाननियानो खालामबाय, नायनांसिगोन बिसोरनो। सरकाराबो जेबो बेब'स्था लायैखाय आङो रायजो राजानिफ्रायबो अनसुंथाइ लुगैदोंमोन आंनि जे आइखौ नायनो थाखाय, जे मोजां देहायाव फैफिननो थाखाय। रायजो राजाफ्रा जे थाइसे थाइनै जे बे एकाउन्ट नाम्बार स्क्रिन होनायाव जे थाइसे थाइनै हरनो हागोन आं गासैखौबो आसा खालामबाय। दायो थैबो होनो गोनां जासिगोन नै 7टा पेकेट बुंदों डक्टरा। सोरबाफोर थै होनो गोसो दङबा नैबे कन्टेक्ट नम्बराव कन्टेक्ट खालामजागोन। गारायाबो गिदिरमानि जानानै दङ, सिलाइखौबो दाबो सुथाबाखै। डक्टरफोरा मा खालामगोन मा खालामा दाबो जेबो खबरखौनो मोनाखै। सोंबाबो बिसोरो सिंनिफ्राय रानहोबोनानैसो जे सुथाबगोन होनना बुंदों। बेमारियाबो जानो लोंनोबो हाया, जखांनोबो हाया, थै गनानै दुरबल जाजोब्बाय मानसियानो। दायथ'आ हाग्रा बिफाननिनो दायथ'मोन। बेबायदि जिब जुनारा मानो फैनानै बेबायदि खालामफैनो मोनखो? नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो? जे बर' आइजोआ जे बिमाखौ मोजां जाजानो लुबैनानै रायजो राजाफोरनि गेजेराव ओरैबायदि आर'ज खालामदों, ओरैबायदि अनसुंथाइ नागिरनानै दिनै गावनि दुखुखौ फोरमायदों। दा बेजों लोगोसे दिनै बिटिआर सरकाराबो बिथांनि थाखाय एसे अनसुंथाइखौ बा बिथांनि जे जानाय हालोदनि जे थासारिफोरखौ एसे सुलुन लाहैनांगौ आंबो खावलायदों। गोबां दिनै फरेस्ट डिपार्टमेन्टफोर दङ, जायफोर दिनै खाथि खाला फरेस्ट डिपार्टमेन्टआ हाग्रा सिफायनाय बायदिसिना न' बां सिफायनायावसो ओरैबायदि मुखुब जादों। नाथाय बेफोरबायदि सासे सुबुङा जे गावसोरनो फिसिनाय गावसोरनो जे दायथ' गोनां बे जायफोर जुनारफोरखौ बिथांमोननिनो नायनो गोनां जायो बेफोरखौ दा बेफोरबायदि जुनारजों माखासे सुबुंफ्रा ओरैबायदि जोखोम जानो गोनां जादों। दा बेफोरखौ जेबो नोजोर होआलासिनो दिनैसिम हाग्रा बिफानफ्रा जे फरेस्टारफोरा मा खालामनानै दंबाय थायो। स' रायजोफोर नोंथांमोना कमेन्ट खालामनानै फोरमायहर बे जानाय जाथायनि सायाव नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों बे फरेस्ट डिपार्टमेन्ट बा हाग्रा बिफानखौ मा फोरमायनो सानदों। लोगोफोर स' नोंथांमोना दुखु मोनदोंब्ला
बा बिथांखौ अननाय मोनदोंब्ला नोंथांमोना बे स्क्रिनाव होनाय माखासे एकाउन्ट नाम्बारजों नोंथांमोना अनसुंथाइखौ हरनो हागोन। लोगोफोर आं बेखौनो दिनै नोंथांमोननि सिगाङाव आपडेटखौ होदोंमोन। स' दिनै आंनि आपडेट होनायाव गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा होदो लोगोफोर। स' दिनै लोगोफोर बेनोसै दिनैनि भिडिअ आं बेखौनो नोंथांमोननो आपडेटखौ होबाय। स' उननि भिडिअआव लोगो मोनसिगोन लोगोफोर। टाटा बाय बाय।